लास्ट ओंखाम गोरलै बयलार 10 केजि होख्लायनोसै जासिजोबनोसै। मेदागमखा फैगोन बोसोरावसो मोनजासिगोनलाय दिनै लास्ट। खुमब्रा थाइबा हाबाय। दाउ सावग्राफ्रा फोजोबजोबगोनसो नामा जायै सावनानै जानानै। आंखौथ' जाग्रा नुसोखायो दा एकदमबारे गांखं बिबु बिखा खोमाग्रा नुखायो नै उखुग्रानो। ओंखाम गोरलैनि थारुन खुमब्रा हाबाय लोगोफोर नायलांदो। अमा बेदर मेजेमजों जानांगौ। बेनो थांबाथ' जिलांखागोन बियो माथो मानसिनि बिदियालाय मा देहा। लास्ट ओंखाम गोरलै बयलार 10 केजि होख्लायनोसै जासिजोबनोसै। मेदागमखा फैगोन बोसोरावसो मोनजासिगोनलाय दिनै लास्ट। खुमब्रा थाइबा हाबाय। दाउ सावग्राफ्रा फोजोबजोबगोनसो नामा जायै सावनानै जानानै। आंखौथ' जाग्रा नुसोखायो दा एकदमबारे गांखं बिबु बिखा खोमाग्रा नुखायो नै उखुग्रानो। हांसोबा एसे साबसिन जायो। अयथासार मेजेम जायोरा बयलारबाथाय। गोमो गोमोल'खा। गोमोलाय माथो बेहालाय। हाबा बायदि जाखागोनलै मानसिया हाबा फिसा बायदि। लास्ट ना दिनै। सोमहर दै गुदुङाव बयल होबाय गां बुनायनि। सेक होबावनोसैसो मासे। सेक होनानै जानांगोन मासे। निउ इयाराव सेक होनानै जानांगौलै ने। दाउ जानांगौ लकेल दाउ। लकेल मासे बयलार मासे फारौ जरासे। साथामजों होख्लायगोन दा। दामग्रा लायनांसिगोन र'। बारा मानसि लिंजायालै। इन्टारेस्टनो होख्लायखागोन। उल्थासो माबायब्रा। माथामजों 10 केजि। सोमदे। मैया अमा खर' लाबोबानो एसे माथो आग्लायलायबाय थैबावाखै। अमा खर'आ मासे बेसेबां ओंखारो सेरब्रै सेरबा? सेरबासो ओंखारो। 6 केजि 7 केजि ओंखारो। बेखौ हांसो हरनानै होदो बे मासेखौ गोदा जाबाय। अपारेसन खालामबाय बयलार। बिथिं लाबोनाङा। जायाखै नोंना थांनाया? एसे नांगौ आथिं बस्लददां। मासे दंबावसो। बुआनो मेजेमानो आलादाखा बयलार होनबाथाय। खुगायाव साफैबाय नामा? गोदा मोजां गोदा मा रेजेक होना होयो। उख्रुबनो मोजां जासिगोन गोजाबानो। थै फुंबावबायसो। नैबे जोंनि खायद' बियो गोदाग्राफोरनि जौ गोरानजों अख्लायनोसै। संख्रि नायदो
संख्रि जोबनो हालै ने संख्रि सारस्रोनांगौ रा गोथाव जायो संख्रि सारबासो से बिबुआनो सेरसेखा माथो एरेखौनो हालेलै बिगुमाया नुयोबा गाज्रि जामोनसै आंखौसो दुगैहोफिनसिगोन टेस्टी मजा आया अभी मजा आएगा ना बेरू दे थाब थाब गोदा थाब मोनजानायनि मोनालायगोन नङाबा दा खुनु बिसास नाय रजायानो दासिमबो सौफैया बेदरफ्रा ओंख्रि ओंखामफ्रा रेडि जाजोबलाय लांबाय रजा सौफैबानो जानाय लोंनाय फाहार लाहार फाहार गासिबो ओइस अराबो आंनि फारसेसो होसोबोदों भिडिअ सामब्राम लास्ट ओंखाम गोरलैना दिनै हाबा बायदि जाखागोन फैगोन बोसोरावसो मोनजासिगोनलाय माबानि कृष्णनि फिसाला मैथा नाथुर फिसालानो फिसाला होनदों थारुनजों माजों संगोन ना गोरान बेलाय बे नाथुरखौलाय माजों मैथाजों नाथुर खुमब्राजों बयलार बल बेदरजों बयलार रेजेक धामाका जासिजोबखागोन हासिगोन माथो हासिगोन अख्रुबग्रा नुखायो गोदाग्राखौ सोलाखिग्रानो ओरैहाय हनै सेरसेसो जामबायदां ओरै होख्लायखायो नै बिखा थिखा सावजायो जाथारसिगोनलै बेदर गोदानाया बेयावनो फुजायानोथ' मा दासिमबो फैया दा मोनायाव खोमसि खोमलाव जागोनथ' बानायखायाबा मा गोमोथाव हरथायाखै नामा दा मोनायावसो सहैगोन दा मोनायावसो बयलार रेजेक माबा खालामलायबाय भिडिअ गावबाय दुन्दिया होदों दालिजों माजों बेलाय माबासो थारुनजों ना गोरान नै माबा दुन्दिया होबाय बयलार रेजेकआव थलायसिगोन नामासै थ'खासिगोनथ' आरो नेना जाथारगोन आइजों जायाबा उखालि बिदिनो सोर लोंनोमोन खोमा नेनो हायिया गिथान्दैयाव हौवासो माथो ओंखाम ओंख्रि संग्रायानो गोथाव संनो रोंगोन बियो बयलारजों खुमब्रालै गोथाव जागोन खाव बेदर गोजा नुखायो नै बानलु देबाय ओंखाम गोरलैनि खायद' बे मोनखांबानो गैला दा ना ओंखाम दंबावो ने ओंखाम दं ओंखाम संजायाखै हालदै हरबा साइस नुसिगोन हालदै हरदो हरथ'आ र' एवफ्रामबावनांगौ बरिया मोनसै बरिया जानोसो लुगैलायसिगोनलै
हांसोखौल' जागोन मैगं मोनसे गायनांगौमोन मोनसे दंखायोमोन बैयाव आं बिमाय जि लामग्रा गोलाव दंखायोमोन बेयावनो थांलाय लाबायना हालदै समायनायनि गेदा जागोनलायबाय नामा बेदरा बांद्रायबाय हरनि 12था जालायसिगोन जानाय लोंनाया गाबोन माबायदि देलायगोन बन हमबोनांगौआ खिबो थानोसै जोङो अरखङाव थे उन्दुफैनांगौ जोंबानांगौ जखौ होनना सिखारथारनांगौसो थाबाय थानांगौ गोबाव जाथारबायनो बेथ' नांबायमोनलै नै बेबो दा नांगोन नामा एसे जौहोनायलाय बै माबा बारुबा न' थाइसे जादो संदों मा एवदों मैथाजों नाथुर मोदोमबायलाय अयथासार गोथावसो आगोलाव मोनखाबाय बेवलाय मा जानगोन ओंखाम जादो हुजुमै जादो मैथा बाथोन नोंस्रा दाबो मोनजाया खाल मानसिसो मोनजासिगोन जाखादोसो ओंखाम गोरलैया खाल मानसिसो जासिगोन जादो बेदर मोनाखै बेदर मोनाखै रिसिमा नालाय ओंख्रिबो गैया माथो दाबो जादो दाउदैबो दं दे दाउदै बिदे दाउदैबो दं दाउदै बिहर दे दाउदैबो दं गैला एबारनिफ्राय खाल मानसि मोनजासिगोनलाय बेनो लास्ट खाल मानसि फैबासो मोनजासिगोन ओंखाम गोरलैया सिबिना ओंख्रि गैया साखिनायलाय मैथा बाथोना गोथाव ना थावा गोथाव दा लोंलायबावदोंसो जाना होदो सोरनिया माखौ जानांगौ
जाना है बुरजा बुरजा जाना है ओंखाम नांला ओंखाम लाबाय दासो ए जादो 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 नै माथो नोंना जेबो गैया गैला ओंख्रि माबाया संग्राया जादो जादो आजायाबा जाबाय हनै आजाया जाबाय मागे माथो नोंना जाखांबाय नांला ओंखाम नांला ओंखाम लाबावदो नांला जाना हो गोथाव दा खुमब्राजों दाउजों ओमफ्राय बै गोजाया माबेलाय ओमफ्राय नैबे मैथा बाथोन जहलालाय बैयो गेजेरना थारुन बेदर नै Lokal. बै गोथाङालाय Lokal. गोथाङा बानलु बै गुफुरालाय गुफुराथ' गैला नै थोरसिया थोरसिसे जादो गोथाव जादों दा Gothau जादों lokal. खालमानसि मोनजासिगोन बेदर थैनि बेदर गोदाबावनांबाय नै नोंसाबो बबेयाव गोमा जादों जोंहालाय मा दोरखार संख्रिया उनना हो दे लकेल दाउ हांसो दाउ नङा हांसोसो टेक्स हांसो जागोनलै नै अयथासार मेजेम सेक होनांगौ बेखौ सेक रायलाय जालायखाया गोथावानो हरदोलै बाव सेकसो होगोनलै बेखौ बेयाव होदो जाम्बा बेखौ माबाया गारहरा संना जानांगौ गोदाग्राखौ उख्रुबग्रा नुखायो दा नै ओइ आं दहायनो उख्रुबखांबायलै बयलार गोदानायाव जादो आदा साम' गोथाव दा माथो ओंखामा एफा एसेल' नोंनालाय बारा जानो हाया नामा नोंलाय आजाया ओंखामा गैथारा माथो आजाना गोथाव जादों मैथाजों नाथुर ना ने बेदर मोनाखै दा बेदर सफैया खालमानसि मोनजासिगोनलाय जोब्बाय बेनो लास्ट ओंखाम गोरलैया ए जाना हो मैथासो नै गोजा खुब्रा नुखायो दा नै थारुनबो दै होखो ना मा होखो दै लोंदां आं थाङासै